हेलो लोगोफोर बयनिसिमबो हैप्पी मागो जों दिनैहाय मागोनि अमा हांना जानो नागिरदों गासैखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायहरबाय मागोनि बेदर गाइसनो हाय बोलो दै बेसर ओमफ्राय नै जों बेखौ रुखानाय जों हांनानै जागोन लोगोफोर नै जों सानैल' नालाय ओमफ्रायो ओरै अर जलायबाय बारियावसो आरोना गय बारियाव एकदम अमा खोमा मोनसे बेनिफ्राय मोदोम लादों जोङो थिगसे जागोन दिनै आरो बिबु बिथै थागोन दा रेडि फिसा फिसा नुयोहाय मबाइलाव माथो दंबावो हालदै गासे अमा खोमा एन्ड अमा बेदर हांनाय कमला काजि बिबु बिथै खुजा कमलाखौ nam lokasinya pakai langsung saja Rabu nuyau. Logo hwbai maksudnya Magw dia kan sabon dia. Itu siapa? Mudah-mudahan hal mama. Tahu dulu enggak? Di bawah kumpulan. Mai lagu apa? Sudah habis kan sih? Sudah belum keluar kan sih?